बाथौनि मिरु आफादा थेलामारायाव 50,000 आर'ज मोनसे हाबाफारि लादों आरो बेखौ जानुवारि दानाव बिथांमोना थामथिम खालामनायखौ मिथिदों आरो बेवहाय आसामनि मानगोनां चिफ मिनिस्टार आरो भारतनि नखर मन्त्रि बिथांखौ हांख्रायदों। दा बे मोनसे जारिमिनारि जि हाबाफारि लादों बे हाबाफारिखौ जाफुंसार होनांगौआ बयनिबो बिबान। दा बे बाथ्राखौ मिथिनानै जों बयबो बेवहाय नुजाफैदों जाहाथे बे हाबाफारिखौ जोबोद मोजाङैनो खुंफुंनो हायो आरो मोनसे जारिमिन सोरजिनो हायो आरो बेजों लोगोसे मुलुगनि मानसिफोरनो बाथौ धोरोमनि बागै आरोबाव मोजाङै मिथिहोनो हायो। मानोना सा सानजा भारतआव बर' माहारियानो बयनिख्रुइबो गोजामसिन माहारि आरो बे बर' माहारिनि जि बाथौ धोरोम जोंनि खेराइ बागुरुम्बा जोंनि धोरोम आरो हारिमु बेनो बयनिख्रुइबो गोजामसिन। दा बेखौ गोबाङानो मिथियो गोबाङानो मिथिया। दा दिनै सम फैदों जे मुलुगनि मानसिफोरनो बेखौ खोन्थानायनि थाखाय दा बेबायदि मोनसे गिदिरथार हाबाफारिखौ लानायनि थाखाय आङो बाथौ जोंनि आफादनि सेन्ट्रेल कमिटिनो साबायखर बावदों, लोगोसे सनितपुर जिल्ला कमिटि आरो गासैबो बियाबनो साबायखर बावदों आरो आङो अबंलावरनि खाथियाव आफा इसोरनि खाथियाव आर'ज गाबदों बे हाबाफारिया जाहाथे गाहामैनो गाहाम जाफुंसार महर मोनो। हानजायासो आर'ज गाबनायासो 50,000 जागोन, बाखिथ' आरो रोजा रोजा फैबावनांगौ, खमसे खम 1-1.5 लाख मानसि बेवहाय थुबुर जानांगौ। मानोना बेयो मोनसे जारिमिनारि दिन जानानै थागोन आरो बेखौ गोसो गोरबोजों मोजाङै खालामनांगौ। आरो सनितपुर होननाय लोगो लोगो आंहा फोथायनाय दङ, मानोना बे ओनसोलाव गोबां प्रग्राम खालामलांबाय आरो बेवहाय रायजो राजाफ्रा बयबो बाहागो लाखायो। आं मिजिं थिदों इखालिबो साननायनिख्रुइ गोबां बांसिन सुबुङानो बेवहाय बाहागो लाफैगोन। गुबुन धोरोमनि सायाव नोंथाङा खावलायगोन? खावलायथ'नाय नङा।